Kahit ako ikanan takai itu bintang baru para lalu prasa pagi dari sini pagi bintang isim seri berjalan dalam prasa perjalanan ini rasa berkawan. नंगौ दिनै 29 जानुवारि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 53थि थान्दै जख'न्थाइ आरो लोगोसेनो बालुफुं दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि थान्दै जख'न्थाइ जथायै देग्लाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बालुफुं दख'रानि सिङाव थानाय नैबे सोमदोन बर' गुदि फरायसालि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जि देग्लायनि थान्दै जख'न्थाइखौ खुंनो थाम-थिम खालामदों आरो बिदिनो दिनै फुंबिलि समनि गिबि सान दिनै लांगोना बेखेवनाय नब्लां बेखेवनाय बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारिया एसे सिगाङाव जानानै थांबाय आरो गासै बेखेवगिरि आलासि बिथांमोना फैनानै जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो दायो दसे उनाव समाखौ एसे लेट जाबाय खिन्थु 10 बाजिनि गेजेराव बालुफुं दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइ दङमोन बेयो दा दसे उनाव जासिगोन आरो फुंबिलि मोनाबिलि 6 बाजिनिफ्राय मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा थान्दै जख'न्थाइया जागोन आरो बे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों देग्लाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोबांथार थांखि लानो थाखाय जोङो थिरांथा लादों मानोना जों बयबो मिथिगौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै बर' गामिफ्रा आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिख्रुइ बांसिन जेंना गोनां जिल्ला होननानै जोङो मिथिगौ जोंनि सनितपुर जिल्लायावनो बयनिख्रुइबो सोलोंथाइनिफ्राय लानानै बायदि बायदि गायसनथाय फसंथानखौ लानानै आरोबाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय बै बिटिआर गोजोन गोरोबथानिबो माखासे गोबां दफा मावफुंनांगौ दं बेबो आद्रा जानानै दङ दा बैफोर गोबांथार जेंनाफ्रा दिनैबो सुस्रांजायाखै आरो गोबांथार जेंनाफ्रा आद्रा मावजादोंब्लाबो आबुङै मावजायाखै आरो बे आबुङै मावजानांगौनि थाखाय दिनै जोङो मोनाबिलिनि जोंनि थान्दै जख'न्थायाव जोङो गोख्रोङै थांखि लागोन आरो जोंनि थांखिफोरखौ जोङो फैबाय थानाय खुंगा 58थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि टंलायाव जानो थांगासिनो दङ बै थान्दै जथुम्मायाव जोङो जोंनि जिल्लानि जे थांखिफोर बे थांखिखौ जों गोख्रोङै थांखि दैखांगोन जाहाथे खोब खम समनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायज्लायनानै जोंनि बै जेंनाफोरखौ जाहाथे सुस्राङो बेनि थाखाय जोङो डिमान्ड होगोन नंगौ जोङो नैबे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबा मिरुनि जि इन्सट्राक्सन बायदियैनो देग्लाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों जोङो जोंनि जेंनाफोरखौ सावरायनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि फंबाय बिनानावफोर जोंनि हालामनि जौगासारनांगौनि थाखाय जोङो गोबांथार माखासे एक्टिभिटिसफोर हाबाफारिफोर दङ जेरै जोङो हौवासाफोरनि थाखाय बुलुर बादायलायनाय दङ हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय दङ आरो फरायसा फरायसुलिफोरनि जि थुनलाइ बादायलायनाय हारिमु बादायनाय आरो बाथ्रा दान्थेनाय बादायलायनाय बेबायदि बादायलायनायफोर हाबाफारिफ्राबो जोंनि गेजेराव दिनैनिफ्राय बेयो जागायगोन आरो बेफोर हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जाहाथे जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला लेखा फरायफुनाय कलेजाव फरायनाय हाइ स्कुलाव फरायनाय फरायसाफोर इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसाफोर जाहाथे फरायनायजों लोगोसे आरोबाव एक्सट्रा एक्टिभिटिस जाय गावनि डिप्ल'मा गावनि रोंगौथिजों गावनि टेलेन्टजों जे गावखौ गसंनानै एबा गावखौ ओनसोलाव सिनायथि होनो हानाय जाहाथे जायो बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ स्ट्रंथार खालामनो थाखाय गोख्रोंसिन खालामनो थाखाय जोङो बैफोर गेलेनाय एक्टिभिटिसखौ लादों मानोना जों मिथिगौ भलिबल गेलेनायनि गेजेरजों फुटबल गेलेनायनि गेजेरजों काबादि गेलेनायनि गेजेरजों बा गुबुन गुबुन आर्सारि गेलेनाय बोरला गावनाय जिमनास्टिक गेलेनाय काराटिं गेलेनायनि गेजेरजोंबो दिनै गोबां जोंनि लाइमोनफ्रा साख्रि मोन्दों पारामिलिटारि आर्मि पुलिसफ्राव साख्रि मोन्दों गुबुन गुबुन अफिसफोराव दिनै साख्रि मोननायखौ जों नुदों दा बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे जानाय लोंनाय गाज्रि समाज बेरेखा हाबाफारियाव लोब्बा थायाबालासिनो बैफोर खामानिफ्राव एबा बैफोर गेलेनायफ्राव बाहागो लानानै गावनि देहाखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे इयुनाव गाव गसंथानो हानाय जाहाथे जायो आरो हारिमु बादायलायनाय मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायजोंबो जोङो जाफुंसार जानो हायो थुनलाइ बादायनायनि थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजोंबो जों जाफुंसार जानो हायो दा बैफोरखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बैफोर एक्टिभिटिसखौ लानाय जादों आरो गाबोन गेवलां मेल दङ बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' मानगोनां बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों गोबांथार बिटिआरआव गामि हाबनाय हाबै आथिखाल थासारि आरो
फरेस्ट राइट एक्ट 2006 आइनि गेजेरजों जोंहा FRCनि गोबांथार हा मोननो गोनां दंबावो सनितपुर जिल्लायाव जोंनि सनितपुर जिल्लायाव 13टा गोजौ फरायसालि बर' बिजोंनि सरकारि जायै दङ बै सरकारि जानांगौनि थाखाय आरोबाव जोंनि सनितपुर जिल्लायाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों माखासे फसंथान अनुस्थानफोर फैनो गोनां दङ बैफोर फसंथान अनुस्थानफोरा बोरै गायसनजागोन दा माखासे गोबांथार बाथ्राफोरखौ लानानै गाबोन मानगोनां दिपेन बर' सारा फैगोन आरो फैनानै बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायलांगोन आरो दासिमाव 90% आसामनि सासे मन्त्रि धेकियाजुलि समस्तिनि MLA मानगोनां अशक सिंहाल बिथांखौबो जों हांख्रायदोंमोन बे हिसाबै बिथाङा खोथा होदों फैनायनि थाखाय दा बिथाङाबो फैगोन आरो जोंनि लकेल MLA पद्म हाजरिका मानगोनां बिथाङाबो जिहेतु गावनि समस्ति हिसाबै बिथाङाबो फैगोन दा बेखायनो आं गासै रायजो राजा सनितपुर जिल्लानि गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गाबोननि गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै जाहाथे नैबे मेहेरगोनां मोनसे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैगोन आं बेखौ गुरै खावलायनाय जाबाय।